arna जोङो guys नायना ला सिङाव खिन्थु गारिनि कन्डिसना मोजां दैफोरखौ माला लानो हागोन आङो 14 दिबार आयै सिमाङैनो थासिगोन नामालै बे जोनोमावलाय लांलायबाय आरो स्करपिअ आइखौबो नै आरो इन'भा सिरियासलै हाया नैखौ लांदोलै फैया लोगोफोर बिराद गोबावनि उनाव दिनै ब्लग लालायबाय नामा खनसे मिन्दासआव उपाय गैयाथ' जियानो जा जोङो गाइस दायो गुवाहाटियाव दंफैयो गुवाहाटि जों कार लाना फैदों दायो बर्तमानाव ओमफ्राय मानो फैदों होनबाथाय जोङो लावसां थिखांनो फैदों दायो नोंथांमोना लावसांखौ नुगोन जों आं नै सासेबो माने हिनसाम नंखाया खिन्थु नैबे एसे हिनसाम बेजों थाबानो समाया जाहैबाय जियानो नंगौ नङा दे जियानो जा जोङो दायो देखायगासिनो लावसाङा मा बुस्थु नायलांबाय दा जोबजासिम दे आं लाग्राखौ लानोसै नामा लावसांखौ जियानो जा गाइस जोङो दायो कार लांनो फैदों दे सेकेन्ड हेन्ड ओमफ्राय नै बिथाङा लागोन बारा दामि नङा माने बोसोरसे सालायनानै बिनि उनाव पटलसां लावसां होनो हानाय आरो ड्राइभारखौ नाय खनसे गारि लांबाय गारि ड्राइभारा नामा मामोन Honda i10 Sports i10 Grand i10 बेखौ लांगोन आरोना जोङो दायो सेकेन्ड हेन्ड नै बिथांनि थाखाय ओरैबायदि बोराय दाथ' सिमनो खिथिगासिनो गारि देखायदो 3,60,000 लस जागोन नामा सोंलाय 3,60,000नि लायोबा लस जागोन नामा नोंथांमोना एसे 2000 कल'नि कार आरोना बियो 30,000 रानिं एक्सपायार आनटास यस 2016 निनो बिराद मोजाङानो खिन्थु ओमफ्राय जाबाय आरो मानसिफोरखौ नुखायो माबायदि सालायग्राया लांबावनो नुगोन सालायनायखौ बोसोरसे सालायनायनि उनाव फुरा गेरेबखाबाय बियो लावसां होखागोन आरो एकदम पटल सां फालौ बागान खालामगोन सिंनि सिदाव थ' जियानो जा देखायलांगासिनो दा मोनो नायलांदो जों दायो गुवाहाटियाव थांगासिनो गोबोरखि इथुके गय गुवाहाटि इथुके गय बालाजि होननायसो सिख्ला नोंनि मुङा मा सना बेफोरसो बेराय बिदि मोनजाबाय थाबा मा नांगौ नैला नैफोरखौ माला लानो हागोन आङो 14 दिबार आयै सिमाङैनो थासिगोन नामालै बे जोनोमावलाय सिगां जांलायबाय आरो स्करपिअ आइखौबो नै आरो इन'भा सिरियासलै लाइफआ जियानो जा लावसांखौ देखायदों आं नोंथांमोननो इदि नायदो लावसाङा जियानो जा बेखौ लांनो फैदों आरोना जोङो गाइस नायना ला सिङाव खिन्थु गारिनि कन्डिसना मोजां बाखै सिङाव नायना लादो आयै इसोर माथो मा नांबावगौ आरो i10 दा बेफोरसो जियानो जा बेखौनो लांनो फैदोंमोन लावसां होनो बागे बोसोरसे सालायनानै बेनि उनाव लावसां होयो पटलसां होयो जायखिजाया होनो हागोन बेयाव फालौ बागान बानायगोन फालौ बागान थ' जियानो जा आंनि नङा लोगोफोर बे लोगोनो नांगौ होननायखाय लांनो फैदों आरोना बेखौ जोङो i10 Grand i10 ओंखाम होननानै नुखादों ना थ' जियानो जा बेखौनो नायनो फैदोंमोन जों गुवाहाटियाव ओमफ्राय बेखौ लांगोन आरोना दायो फाइनेन्स बानायनांगौ लन बानायनांगौ माबा माबि प्रसेस दंबावो ना माखासे फर्मेलिटिस पुरा खालामनांगौ नायसं खनसे थांसै जियानो जा जोङो दायो जाबाय फाइनेलि ओमफ्राय जों बेखौनो लांफैदोंमोन मात्र 2016 नि आरोना गारिया जेबो प्रब्लेम गैया गाइस माने 2016 नि ना 2016 नि स्पर्ट्स ग्रेन्ड i10 बिराद मोजां आरोना कन्डिसना ओमफ्राय 30,000 रानिं आरोना जेनुइन एकदमबारे जेबो प्रब्लेम गैया एकदम जेबो इसु गैया जास्ट माने सोरबा जेनेबा साबिफोरजों ओरैनो स्क्रेच मारिना गालाङोना थ' बेखौ एसे कालार खालामदों पेन्ट खालामदों आरोना दायो थ' बेनो रिजनाथ' बेखौ लांनो फैदोंमोन सासे बिथांनो नांगौ होननायखाय जों जयै दायो थ' गारियाथ' जाबाय दायो बेखौ लांगोन ओमफ्राय दा जाहोनांगौ मानांगौ पार्टिनि खोथा दङ ना बाजै हटेलाव एसे जाना थांसै लोगोफोर जाबाय आरो जायखिजाया जों दा थांफिनसै बिनिफ्राय आगाव दायो बाजै हटेल मोनफैबाय जों बेयावथ' आरो फांफुंजाया दिनै कार लानायनि सासेया बोरमासो होनो ओंखारखादों बोरमा माथो जानो नागिरदों नोंथांमोन मटन अमा बैया अमा ना बयलार बोरमा जियानो जा जों बाजै हटेलाव हाबगोन दा गारि लानायनि मटन जालांसै बोरमा बाजै हटेलाव हाबदो खावब्लानो मानसिफोरखौ नायहैयो माथो जायो जानाया माथो बोरमा
मा बोरमा लागाव मोनफैग्रोबाय बेदरा मोनफैथ'वाखै आंनिया गैया ओमफ्राय ओंखामा खैथायाव नै मोनफैबाय नै मोनफैबाय येस लागाव बेनि उनाव बेदरा मा होयो नायदो बेदरफोरखौ हाया नैखौ लांदोलै फैया बेदरा बेदर हा नैनो नोंनो बेदर नै बेदरखौ नाखौ बेदर ना नै दा लोगोफोर बोरमाया जोंनिया अमासो फैबाय बिराद दुस्थु नैबे मालिकआ माबा खालि जासिगोन जे खालि गारिया डिलिभारि जागोन नामा बोरमाजों दिनै अमाजों होबाय अमा बे अमा आरोना जा आरो जाय जेसेबां हायो लागाव लावसां अ जा माथो आरो अमाजों होबाय लोगोफोर जानो लुगैनो हानाया बिराद गोथाव जादों जाखांलायबाय बालाबगासिनो एसे थ' बिनि उनाव माबा जाहोयो माबा थायो मालिकफोरा नै दखानाव नेनानै दंखायो तामुल पान सिगारेट सादा जि मोनो आरो बेयाव मोननाय बुस्थु गारजाया होननायसो जायखिया जाबाय बिराद मोजां जाबाय दिनै आयो उपाय गैया मालायनि गारि लानायावनो लिंबाय नालाय जानो फैफाबाय आरो नामा इयुन नामा जियानो जा जों बेनिफ्राय थांसै दायो जाखांबाय नालाय न'आव होलांलायनोसै ओमफ्राय मोनसे खामानि दंबावा मोना ओंखायनो एसे थाबनो थांनांगौ दा ना लगाव थांसै जोङो नै जाबाय नालाय चलो थ' थांसै आरो ना लोगोफोर दायो जोङो न'आव थ' गाइस गाखोबाय जोङो दायो गारियाव थ' चलो जोंना गेमस्रिया बहाजोनो मालाय चलो थ' जियानो जा जों दायो न'आव थांसै साथाम गाखोनो गोनां जायो गोरिब मानसि गोरिब जिबन कारबो गैजाया मालायनि जे गंसे मोनो बेयाव बासथाबना फैयो होनलायसो बिदि नङा गाइस एसे खामानि दंमोन दिनै लोगोआ जोंना बेयो गारि लानो ओंखारनायलाय फैदोंमोन आरोना लायनो थ' जाबाय गारियालाय बुकिं होबाय गाबोन बा समफोर डिलिभारि मोनसिगोन आरोना